बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 11 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। उत्तम खुंगुर नार्जारिनि आंनि सिमां, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो, सामु, रन्जय नार्जारिनि डिमापुरनि मोदै, घनकान्त बसुमतारिनि बिदिन्थानि गेलेनायाव, लक्ष्मण नार्जारिनि आलाय सिलाय जिउ, दैथुन नार्जारिनि हायेन, बिरखां नार्जारिनि नेरसोन, क'क्राझारनि बिरदाव नार्जारिनि दुखुथिया खन्थाइया सेबखांजादों आरो मायाराम बसुमतारिनि बिखौ मानो बावनो हाया आरो मिस्टर रन्जन बसुमतारिनि गोर्बोनि रादाय सुंद' सल'आबो सेबखांजादों।